खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 2 आगस्ट 2022 मायथाइ एबा 16 सावन दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। रबिबारनि बे साना नोंथांनि जिउआव गोदान थुलुंगाखांनाय आरो गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। समाजनि गागि आरो गोहोम गोनां लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि मोनसे गोदान लामा बेखेवगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा बन्द थासेयावबो इयुनजों सोमोन्दो गोनां मोनसे गोनां इमेल एबा अफार मोननो हागौ। नखरनि आबहावायाव खाथि सोमोन्दो थागोन आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां सम हगारगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो खान्थि महरै हाबा माव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि बेसादारि सुख सुबिदा आरो धोन बुथुमनायाव बांगोन। साननि गोहोमाव नोंथांनि गोहोआ गोख्रों जागोन, जायजों नोंथाङा मोनसे गिदिर रां थिसननायनि बिथांखि लानो हागोन। फालांगियाव गोजाम बायग्राफोरनिफ्राय फिन गोदान अर्डार मोनफिन्नायनि खाबु दं। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया मोजां जागोन आरो न'आव गोजोन थागोन। गथ'नि आखुजों गोसोआव गोबां खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय स्टाइलआ बयखौबो नोंथांनि फारसे गोसो बोगोन। सासे लोगोनि हेफाजाबजों थाबथानाय मोनसे गिदिर खामानिखौ फोजोबनो हायो, जाय नोंथांखौ गोजोन होगोन। फालांगियाव गोदान बाहागोदारिनि सावरायनाया आवगायलांगोन। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना गोसो होसारनायजों बुंफबनाय जागोन। मोनाबिलियाव बबेबा हारिमुआरि हाबाफारि एबा नखरारि फोरबोआव थांनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि थाखाय नखरनि बाथ्राफोरखौ गावनो बिजिरनो आरो सुस्रांनो थाखाय साबसिन सान। गावनि गोसोआव मोजां सानस्रि लाखि आरो गोजाम जेंनाफोरखौ गारनानै सिगांथिं आवगाय। रांखान्थियारि थासारिया दिदोम जागोन, नाथाय गोनांथि गैयै बायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। मोजां मोनग्रा लोगोरिजों सम हगारनाया सोमोन्दोआव गोदान लाबोगोन। गावनि आदाराव गोरलैयै हजम जानो हानाय आदारखौ ला, जाहाथे नोंथांनि सावस्रिया मोजां थायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुफाबादि जोंथि गाब। सिंह राशि। नोंथांनि खुंथायाव थानाय ग्रह सान इसोरनि थानायनि थाखाय रबिबारआ नोंथांनि जोंथि आरो मान लाबोगोन। समाजारि बेंखनआ बांगोन आरो नोंथांनि नोजोरफोरखौ मान होनाय जागोन। फालांगियारि बिथिङाव लानाय मोनसे गोख्रों थिरांथाया गोबां मुलाम्फा होनो हागौ। नखरजों रंजानाय जायगा एबा गोलाव जानथायनि दावबायनायनि खाबु थागोन। सोलेरारि गोहो आरो जिउआ थिखिनियाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गावनि बुजिनायनि गोहोजों गिदिर रांखान्थियारि जेंनाफोरखौ फेजेननायाव जाफुंसार जागोन। खामानिथिलियाव इयुननि जेंनाफोरनि थाखाय दिनै मावथांखि लानाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजानाव थानाय बाहागिफोरनिफ्राय नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। हाबा जानाय जिउआव गावजों गाव बुजिलायनाय आरो फोथायनाया बांगोन। सावस्रिनि नोजोरजों साना नर्मेल जागोन। मेडिटेसन आरो यगा खालाम।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव रांखान्थियारि जौगानाय आरो आरिमुआरि जौगानायनि सान। फेशन, आरिमु एबा मेडियाजों सोमोन्दो थानाय थागिबिफोरा गावसोरनि रोंग'थिनि थाखाय बाख्नायनाय आरो मान मोनगोन। थाबथानाय रांखौ मोनफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोबां साबसिन खालामगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नोंसोर गावजों गाव खाथिसिनाव फैगोन। मोनाबिलियाव न'नि साजायनाय एबा बायनायाव बारहोनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जोहोलाव आरो गोसोनि गियान जौगानायखौ नुनो मोनगोन। जाय खामानिखौ गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दंमोन, बे खामानिखौ दिनै नोंथांनिफ्राय एसे खस्थ' खालामनानै फोजोबगोन। सम्पथि एबा हा सम्पथिनि बेलायाव थिरांथाया नोंथांनि फारसे फैनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरनि हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ 2 गुन खालामगोन। मोनाबिलियाव बबेबा थानसालि एबा निजोम जायगायाव सम हगारनाया गोसोआरि सुखुखौ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। खाफालनि गोख्रों हाथरखिनि थाखाय दिनै नोंथाङा जेथिंबो मावो बेयाव गोरलैयै थागोन। गोजौ सोलोंथाइ, लिरनाय आरो बिजिरसं खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा माखासे गिदिर जाफुंसारनाय मोननो हायो। गुबुन हादोरजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। नखरारि जिउआ गोजोन जागोन आरो माबा मोनसे मोजां खामानिनि सोमोन्दै सावरायनो हागोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन आरो नोंथाङा मोनसे गोदान सम्पथियाव रां थिसननो गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि बाहायथाव सानस्रि आरो धैर्यनि मुलाम्फाखौ मोनगोन। मावख'नि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै नोंथाङा दिनै गावनि गावारि गोनांथिफोराव गोसो होगोन। फालांगियाव लासै नाथाय दिदोम गोख्रैथिजों मुलाम्फा जागोन। नखरजों माबा मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनो हायो। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। जरायाव गोरान एबा आथिंआव सानायनि अजद जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना गोजोन आरो गोदान गोहोनि जागोन। नोंथांनि रुजुजायै आरो गोदान सानस्रिफोरा समाज आरो लोगोफोरनि गेजेराव मोजां मोनजागोन। बाहागोदारियाव मावनाय खामानिफोराव गोबां मुलाम्फा जानायनि जाथावना दं। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। मोनाबिलिखौ लोगोफोरजों मिनिनायाव बारहोनाय जागोन, जाय सप्तानि गोसोआरि मेंनायखौ खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ धोरोमारि आरो समाजारि अनफावरि खामानिफोराव बांसिन नांथाबगोन। खामानि थिलिनि साननायखौ नागारनानै दिनै नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। सोरखौबा गोनांथि जानाय सुबुंखौ मदद खालामनानै नोंथाङा इसिङारि गोजोनखौ मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि थागोन। दिनै फरायसाफोरा गोदान गियान आरजिनायनि सान। सावस्रिया मोजां जागोन आरो नोंथाङा थाजिम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो खमला गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।